Ini kabar. Dia korlin lagi. Naik kurang. Kurang. Untuk. Naikin pelan nak ke bawah patam dan wajib. Tolong keper jini jenge ananda tu tang rider na ampai. Okaไปทันได้แค่cycle เวลาบ่เคย Baik tu badi. Tu tanggasine boria ane iki pun dai kan ini. Tu nala metha. So friends aja ami jayasu Ananda Bazar mane aji burukun ayah sudah tar karena ami cycle ananai. Cycle ananai bike ananai to boria se jayasu. Bike ini bazar tu kene ka hoy apnalok boria ke dekha mane no. To last logi boria ke sa thakbi dei. Boka hade haiko. Kene kabar. Dia korlin lagi. Naik kurang. Kurang. Tuh saya takut deh ami jam bozor jam motamoti 4 kilometer man hobo amat pura. Tuh saya Suwarno. Borea ke saya takbi. Fai nu fai bai ne yaw nei mai ba mai ye. Ne bisa. Soal loंनानै garना gaलांबाय nang kene maइखो. Nोंसोर नांगो नामा? Nitu lain नामा? Laitang. Jangan Nisa. Wah, sampai nih ober baca nih, pura usta gila nih. Beri baca sebaik. Terus coba. Pislah deh ya. Nih ober baca nih perkenai deh, motamoti kayak biasa jauh deh ya. Motamoti 3 biगा जावदो तो जों दा हाथायाव थांबाय थादो आरोना नोंथांमोना नायलांबाय था आनन्द हाथायखौ माबायदि जों बरियासे दिनै मारै खालामो अखा बोथोरनि थाखाय माबानासो फैदो मा होनो थाबायना फैदो इखिथ' साइकेलबो लाबजाखाया बाइकआथ' बाद ओंखायनो नोंसोर नायलांबाय थादो बोरबाय गथ'फोरा जों थांनाय बोसोराव जावनाया मारै जादोंमोन ना ओइखि थांबाय जावखंगासिनो नेला बोरबाया ओमफ्राय नैखि दोङो 6 pack अबा 6 pack मोनदो नैलानो ओरै गाटायाव ओरै हाबना थायो ओमफ्राय आं सिगांनो भिडिअ खालामखानाय दोङो नायबा नायजागोन दे नोंथांमोना दिनै हर मायबा मोनगोन नामा खस्थ' नामा जावनायाव जावनायाव खस्थ' जायो नामा हिनजाव लाबगोन देनां जावनायाव खस्थ' नामा खस्थ' दङ होमबा खै मिनिटसो जावबा मासे मोनो ओमफ्राय इदिसो दे होमबा जों हाथायाव थांना फैनो दे जोङो दा बायना लांगोन जों जावालै जाबाय था खै बोसोर जाखो नोंनियालाय खै बोसोर जाखो 3 बोसोरनि गथ'आ बोरबाय जावनो फैदों 3 बोसोरनि गथ'आ बोरबाय जावनो फैदों नै खासेया BTS फेन नामामोन 6 pack माबा 6 pack थ' जोङो दा हाथायाव थांनि आरोना ओमफ्राय सिगांनि भिडिअ बानायखानाय दों दे नायनोबा नायनो हागोन बोरै मा जायो बेनिफ्राय जों दा थांगासिनो मटामटि इयाव 10 बिगासो जावबाय बोरबाय थ' थांगासिनो दे जोंनिया टारगेटआ हाथायाव थांनायसो बोरबाय जावनो नायनाय फैनाय नङा थ' फ्रेन्ड्स मोर पुराना भिडिअ আছে ইয়াত बुरबाय खान्दा कलपका खान्दा तो आपनालोके जुदि साबा इच्छा আছে बरियाके चाब पारा 2 बिगा मान खान्दी लागि ते तो आमी এতিয়া যাই আছো বজাৰত আৰামছে নদী পাৰ হ'ব লাগে পাগলা নদী তো চাই থাকক দে লাষ্ট লগি This is পাগলা दैमा बया गिदिर जाना दंलै ना हाग्राफोरा थांगासिनो दङ आरो जोंफोरा उपाय गैया जों आरो इखि साइकेलबो लाबजाया नालाय बाइकआथ' बाद लाबजायो माने इखि दलं गैयालै माने बानखांनांगोन ना ओंखायनो लाबासै आरो जों थ' आरामसे थांगासिनो एनले केलेराको किनो कुदेको ओइ কি ফালতু এবা थ' কিবা পাগলা নদী পাং অৱস্থা जोंफाले दलं माना इफाले पानी ना जाए माने तलेनि पानी ना जाए बेलेग साइडे जाए तार कारणे पागला नदी नामटु दे मयथवा तो साइड थाकोक ये है पागला नदी बिन जाबाय पागला दैमा दैया बारा फैयाखैलै न' अखा ओइखि अखा हाबासो बया फैयो
बया गोजान थाबायबाय जों हायोबोना जोङो बोलो दोङो सेंग्रा गथ' थाबाथाय बोरैबा होननाङा इलाय दैमाया पाग्ला दैमाया बेनो जाबाय पाग्ला नदि पाग्ला दैमा थांबायथ' आरो नुखादों इसोरबो मिथिखायोना थांगासिनो ओइखि ओरै फैदो जों बा लामाया खाथ्रालै हारसिंथ' फैनो गिखायो आंखि गिमारो दे बिरिखौ बिरहो नंगौ नामा माबा नेम नामा इयो हटि टेक्रा दाउ थ' थाबायना थांगोन नालाय बाय गोबाव लाहैगोन दे दा टाइमाबो 11:30 जाबाय न'आवबो बरिं माबा लाइन साइन गैया मबाइला बारा चार्ज गैया थेवबो भिडिअ बानायनोसै नोंथांमोननि थाखाय थ' नायलांबाय थादो बरियानो लास्टआव लगिसाय थाकक दे पाग्ला नदि पाक्का लामा मोनबाय ओमफ्राय आरो बेसेबांसो जाबावगोनलै 2 किल'मिटारसो जाबावगोन थांगासिनो आरोना उपाय गैया ओमफ्राय इफोरखि ओरै फैबाय हाला मेंजोब्बाय नै सेन्देलसो गानना फैदो बे सेन्देल जोंनिया थ' नायलांबाय थादो बरियानो हाथायाव थांनानै खाथियाव खिथि खानोसै दलं खिथिनो र' मोनसे थ' এতিয়া আমি কিবা দলং পালো এইটো যাই আছো দলং পাৰ হৈ ডাইৰেক্ট বজাৰ এতিয়া বুদ্ধন করবি নাকি ওই थ' लोगोफोरजों मायबा दलंबाय मायबा माने आनन्द हाथाइनि खाथिनि दलंबाय थांगासिनो जोङो दा नोंथांमोना हाथाइखौ नायदो बोरै जायो आंबो फायथारा माने गोबाव दैमा बारनांगोखाय फायफ्लाङा बारा गोजानबो ना ओमफ्राय नायबाय था जों दलं मोनबाय ओइ नैयाव दोङो दलङा मबाइलावहाय बाय गाहाय नुदोलै माने गोजौसो बुस्थुआ ओरै ओइखिनिया गोजौ दा खिथिगोन र' माबानिफ्राय दलंनिफ्राय थाबायना फैनाय मजायानो बेलेग ना बा इखिनियावनो मार गोबाव लाबाय गोजौ ना गाखोनो केला इखि ओरै ओमफ्राय हाथाया इखो दलंखौ बारबानो मोनबाय आरो ऊपर से देखो दारंगा दलंग दारंगा ना मा होनोमोन इखो अखासो फैलायसिगोनलै बाल्थिं दैमा नङा इयो थ' इटु हल दारंगा दलं दै दारंगा नदि गोजौनिफ्राय तामा नुदोंलै हा जाजोबाखै अ बरिया बानायगासिनो थ' इखि ओरै हाबलांबानो हाथाइखौ मोनसिगोन आरो ना हाथायाव थांनोसै थांनानै मा ओंखारदो मोजां बुस्थुनोबो बायनोसै आरो मोजां गैयाबा आरो थांफिनसै टारा इफोराव थारमाने इदि साइकेलखौ पेडेल मारिलायना इनो बुरिखौ नायना ला माने ओरैनो थांखायो माने इयाव पेडेल मारिलायनालै बेनो जाबाय मोनसे बरिया हिट बुस्थु आरोना इखिनिया गोजौनिफ्राय गाहायसिम थांनाय ओमफ्राय ओजा फैनायाव बाय खस्थ' जागोन पेडेल नामाराखे बरियाके जाबो पारे माने ओमफ्राय इखि मोखौ सोखौ लायजागोन ओइयावलै हाथाया ओइनो बाय गोजान दंबावो नायलांबाय थादो बरियानो गथ'फोरा बोलो होयै सलायनांदो आरो नै थांनायाव इदि फैनायाव गैला ओरैनो नाय इसोरखौ नाय गथ'फोरखौ ओमफ्राय गाखोनायाव बाय खस्थ' जायो इखि थ' हाथाय मोनथारबाय दे हमना ला हाथायफोरानो बाय जोब्बाय दख'हैनो हे जि हाब्रु ओइखि थांनोसै थांनानै मायबा नंगौ नामा दोंबावो ना हाथाया दे होमबा जायनो मिनि मार नायगोन दे आङो केमेरा लादोंना नायदो लस गैया हाब्रु जाजोब्बाय हाथायानो ओइखि हाबैनि र' नैखौ लाबाय नै ओमफ्राय इबो गंसे लाबाय
Jelapi जानो बा jelapi. Jelapi kita kayak. Are tadi sih. Ini jalan sih no. Never langsung dah pergi. Pergi dokna wae na kan dokna gustane perne. Iki kana singgrep khas lo ngate. Iya kan ada ya. Ya sebisa kali ya. Mende de. Bai pergi, bai menlas sih ini lah. Ma video kam dari nong deko mais. Nih pergi gari parking nih. Cemali nih lah pergi. Ya video kam lah. Ayo main bapak yo. Ngapain nih? Video ini gue ya. Ke balang sana nih. Sing le mana ngai nanti. Untuk, nikin belan lah kan kebawa patam dan wajib. Nah deh. Kita mengenai, aina nang aina nai. Terus. Nangkep nenek. Wow, dah lah deh. Mari jadi ada apa nanda? Bro, kau betul ni para manusia ya kayar na? Oh, nih mort banget di. Without kanai. Dokannya iya. Hati apa naik kesabar na? Memang ni okas naik kayak jegli, dalam pajang nur hang situ suno. Ayo pergi sekolah berdeng lah bay, bah high school deng, kimi bah pod mama bay jeli. To friends, iya no buru kuna iya setar karena manuah hanai bisya sih. To friends ajar video ini ya no, buru kuna iya setar karena manu bisya hanai deh bozor. To itu ame korot jam, ajar video ini ada no. Tolong kepardinin video ini anak-anak, maba okana nih manusia berapa itu rakli hati ini yuk, ini yuk. Tuh om pajang dan orang share na, tapi nas fight nalai tamam minggen be. Tuh bini kan hari ini fight nang tamun be share ini kecil na. Tuh di video ini anse. Bye bye next video lok mungkin kasih ikut be. Bye bye. Never say I've been on my cup for 7 days. Need a race, swear to God I'll never be the same. If you wanna check, then you gotta keep your space. I'ma take another shot. Drop the album, did it flop? So contagious, shaking pots. Got too many